मोनसे खोथा रायजोफोर निजरा बिमाया गावनि बिजामादै असेखौ आं ससियेल मिडियायाव देखायना होनायनि थाखाय आंखौ गोबां रागा जोंदों जाहैदों हौवानि सायाव आंना हौवायानो गैया सिगां आं हाबायानो जायाखै आंना हौवाया थैलांबाय होमबा फिसाजोआ सोरनि बे तानिया मुंनि फिसाजोआ सोरनि नोंनाव सोंदों आङो आरो बे निजरा बिमानावबो सोंदों आं बे फिसाजोआ नोंसादि न'आव लाखिदों खामानि मावहोदों आरो नोंजों जि मैगं बेफार खालामहोदों द बे फिसाया सोरनि बिनि बिफाया बे नंगौना नङा बे समावहाय लोगोफोर नोंथांमोननि सेराव मोनसे बिग आपडेट भिडिअ लानानै फैदों आं जेन जानो हागौ नोंथांमोना सोरनिबा चेनेलनि गेजेरजों बा फेसबुकनि थ्रुयैहाय नुदोंबो जानो हागौ आरो जायफोरानोखि नुवाखै नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों जोबजासिम भिडिअखौ नायलां थ' अलरेडि नोंथांमोना दायो मोनथिबाय जानो हागौ आं दायो मानि थाखाय नैबे मोनसे कन्टेन्टखौहाय नोंथांमोननि सेराव लाबोदों बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङा होमब्ला थ' जियानो जा लोगोफोर बे समावहाय गिबियावनो फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो नैबे सिस्टाराहाय बिथांनि बागै मा राव लानानै ओरैबायदि मोनसे थांखिजों खेंफोरथिनानै होदों बा फोरमायथिनानै होदों नोंथांमोननि सेरावहायथ' बेखौनो नोंथांमोना जोबजासिम खोनासंलां अब्लासो बुजिमोन आरो लोगोफोर माब्लाबाबो नोंथांमोना भिडिअखौहाय स्किप खालामनाङा स्किप खालामनानै जुदि नायोब्ला नोंथांमोना बुजि मोननाय नङा मेन जाथाया मामोन आरो मेन टपिकआ माबोरै जानाय बेफोरबायदि जाथाया आरोना लोगोफोर थ' जियानो जा नायलांदो नोंथांमोना भिडिअखौहाय मोनसे खोथा रायजोफोर निजरा बिमाया गावनि बिजामादै असेखौ आं ससियेल मिडियायाव देखायना होनायनि थाखाय आंखौ गोबां रागा जोंदों जाहैदों मा गोरोन्थि मावदों आङो जेनेबा मा गाज्रि खामानि मावदों आङो नोंनि फिसाजोनि हौवा असेखौसो आं ससियेल मिडियायाव देखायनानै सिनायथि होदों नोंनि फिसाजोआ खिथायो आं हाबा जायाखै आरो गोबाङानो दा बियो बुंगासिनो बै थैनाय हौवानि सायाव आंना हौवायानो गैया सिगां आं हाबायानो जायाखै आंना हौवाया थैलांबाय होमबा फिसाजोआ सोरनि बे तानिया मुंनि फिसाजोआ सोरनि नोंनाव सोंदों आङो आरो बे निजरा बिमानावबो सोंदों आं बे फिसाजोआ नोंसादि न'आव लाखिदों खामानि मावहोदों आरो नोंजों जि मैगं बेफार खालामहोदों द बे फिसाया सोरनि बिनि बिफाया बे नंगौना नङा खिन्थालाय बे नंगौना नङा आरो बे फट'खौ दाख्लैयो मोनसे फट'खौ आं नोंथांमोननो शेयार खालामनानै देखायग्रोदों थ' बेयावहाय गोबाङानो आंखौ रागा जोंनो जाहैदों आरोना बिसा बिमाया दिनैहाय आं नोंनो मोनसे भिडिअ देखायनि नोंथांमोना नायलांबानो जाबाय बेखौ नाय बियो सोर नोंसानि जुदि बिजामादै नङाबा सासे आदाया बे आदाया बेखौ नुनानै लामायाव बिदि गोलैना थानाय नुनानै दुखु मोननानै निजराया अनफिनथों खोमा अननानै फैफिनगोन खोमा बेखौ साननानै बियो भिडिअखौ बानायनानै शेयार खालामना होदों नोंथाङा दाख्लै आंखौसो रागा जोंदोंना भिडिअ हगारनायनि थाखाय बे मानसिखौ दा मा खालामगोन बे मानसिखौ मा खालामगोन बे जाय दा भिडिअखौ बानायनानै होदों बेखौथ' आं बानायाखै आं हारसिंल' सिनाया मिथिगौना नोंनि बिजामादैखौ बयबो सिनाया थ' निजराया बेयावबो आरो मोनसे जोबोद गिदिर गोरोन्थि मावदों दै मा खालामदों मिथिगौना नैबे आदाना भिडिअ होनायनि बेयाव थांनानै कमेन्ट बक्सआव थांनानै आंखौ गावनि बे अरिजिनाल हौवा असेजोंनो फट'खौ इडिट खालामनानै आंजों ओमफ्राय बियो मैदेरनिसो फिसाय बियो मैदेरनिसो होनानै होदों नोंथांमोना नायलाय स्क्रिनाव आं देखायना होनि ओमफ्राय जुदि निजरानि फिसाजो आरो बिमाया जुदि बे भिडिअखौ नुयोबा मा सानगोन निजरानि फिसाजो आरो बिमाया नुयोबा बे गथ'निनो अरिजिनाल बिफा इयो बे निजरा लाहानाव दं बिनि फिसाजोआ बिनि निजरा बिमाजों थायो बे गथ'आ नुबा बोरै मोनगोन बेखौ नोंथांमोना सानना नायलाय बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निसय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला मोनथिखाबाय आरो जाथाया माबोरै आरो सोरनि थाखाय नैबे मोनसे भिडिअआहाय जादोंमोन आरो सोर सिस्टाराहाय बिथांखौ बेफोरबायदि खेंफोरथिखौ होदों आरोना लोगोफोर फेसबुकनि रानि रिल्सनि रानि नङा होमब्ला लोगोफोर बिथांमोनाहाय दिनैनि जुगाव गावखौनो सिख्ला गोरलै बायदि खालामनानै थानाया जोंनि बर' समाजावहाय आथिखालनि जुगाव बांसिन जालांनो हमबाय आरोना लोगोफोर हाबा जाखांनायनि उनावबो फिसाय थैजाबाय थिगानो बा बिसि थैजाबाय थिगानो बा हिनजाव खारजाबाय बा हौवाया गैला बेफोरबायदि सुबुङाहाय दिनैनि जोंनि आथिखालनि जुगावहाय ट्रेन्डिं जानानै दङ बिथांमोननि माबायाव आरोना लोगोफोर मा बुंबावनो बाखिखौ आं बुंलायनो गोनां जेबो बाथ्रा गैला अलरेडि नोंथांमोननि सेरावहाय बे सिस्टारानो जाबायदि बाथ्राखौ खेंफोरथिनानै होनांगौ बा फोरमायलांनानै होनांगौ अलरेडि नोंथांमोननि सेरावहाय रोखायै फोरमायलांना होबाय बेनि गेजेराव आं आरो बांद्राय बुंनानै भिडिअखौ जेन फोलावबावनांगौ होननानै आं सानाखै आरोना लोगोफोर लास्टावहाय जोबथारनायाव मोनसेल' बाथ्राखौ लोगोफोर बे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेराव आंनि निमाहा बिबाय बेजोंनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ आपडेट्स होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना गिबियै सहैनायग्रा आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय